नोंथांमोन प्राय आंनि बे भिडिअफोराव माखासे गुरुत्व गोनां बाथ्राफोरखौ शेयार खालामनाय जादों, जाय बाथ्राफोरा नोंथांमोननि गोसोखौ साननायाव खोख्लैयो आरो जाय साननाया नोंथांमोनखौ लोरबां खालामो। नोंथांमोना बे सानस'नो हायि बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो मोनगोन। बेयो नोंनि पार्सनेलानो जा बा सोमोन्दोआनो जा बा प्रफेशनेल लाइफआनो जा, बेफोर बाथ्राफोरा गासैबो सिटिजेनावनो खामानि होयो। बेबायदिनो मोनबा गुरुत्व गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो थाखाय आखायाव लादों। बे गुरुत्व गोनां बाथ्राफोरखौ खोनायोब्ला नोंथांमोननि जिबना सोलायनोबो हागौ। भिडिअफोरखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअनि सायाव ध्यान खालामदो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। 1 नाम्बार, दुखिया जानायनि जाहोनाव बायलाङो गोबां सोमोन्दो, जायफोरा नोंथांनि थाखाय गोनांथि दंमोन। जेब्ला नोंथांनि आखायाव रां थायो, अब्ला रोजा रोजा मानसिफोरा नोंखौ सिनाय मोनगोन आरो नोंथांजों लोगो खालामनो नागिरगोन। जेब्ला बे राङा नोंनि आखाइनिफ्राय गोजान जागोन, अब्ला गोबां मानसि नोंनि साखाथियाव थाग्रा, दुखु सुखुआव लोगोसे थानायनि प्रमिस खालामदोंमोन, बिसोरो नोंनिफ्राय गोजान जानो हमो। लोगोफोर, दिनैनि बे दिनावहाय रां खामायनाया हां लानायफोर बायदि गोनांथि जानानै फैबाय। जों मिन्थियो, गैजायिनि नखराव मानसिफोरा थांलाय फैलाय गोबां खम खालामो, नाथाय गोनां गेदेरफोरनि नखरावहाय मानसिफोरा जोबनोनो थाङा। 2 नाम्बाराव, खुगायाव मिनिनाय लानानै नायोब्ला गासै बुहुमखौनो मोजां नुयो, नाथाय मेगनाव मोदै लानानै जेब्ला नोङो नायगोन, अब्ला आयनायाव गावनि महरखौनो मोजां नुनाय नङा। संसाराव बेबायदि सासेबो मानसि गैयादि जायनि जिबनाव दुखु खस्थ समस्याया फैयाखै। बुहुमाव बयनिख्रुइबो धनी मानसिफोरखौ ला, नङाब्ला बयनिख्रुइबो दुखिया मानसिफोरखौ ला, बा सोरबा नोंनि भबिष्यतखौ बुंनो हाग्रा, नङाब्ला इसोरजों दोरसोन होजाग्रा व्यक्तिफोरनि जिबनावबो बेबायदि दुखु खस्थ समस्याया फैयो। बाथ्रा दं, संसारखौ जि नोजोरजों नायगोन, बेबायदिनो नोङो नुगोन। गासिबो समस्यायावनो गोजोनै थानो नाजा, मानोना मोनसे रंजानायानो गावनि भबिष्यतखौ सोलायनो आसा नङाब्ला गोहो होयो। 3. गुबुननि गेजेराव गाज्रिखौल' नुग्रा मानसिफोरा बै थाम्फैफोर बायदि एसेबां मोजां मोदोमखौ नागारनानै गारायावल' बायो। मोजां मोजां खोथाफोरखौ नागारनानै मात्र गाज्रि गाज्रि बाथ्राफोरखौल' ध्यान होयो आरो बिसोरबायदि मानसिया माब्लाबाबो जौगानो हाया। गोसोआव ला, मोनफ्रोमबो समस्याफ्रानो जोंनो जिबनाव फोरोंलाङोसो। बेबायदि गाज्रि समस्याफोरजों जायफोरा मोजाङै गियान मोनो, बैबायदि मानसियासो जिउआव आवगायलांनो हायो। नोंथाङा बै गाज्रि सोलोखौल' नागिरबाय थाग्रा व्यक्तिफोरनिफ्राय जेसेबां हागौ एसेबां गोजानाव थानो नाजा आरो बैसोर बायदि गावखौबो माब्लाबाबो जानो दाहो। 4 नाम्बार, थाबनो मोननाय जिनिसफोरा गोबाव समसिम थाया आरो जाया गोबाव समसिम थायो, बैफोरखौ थाबनो मोननो थाङा। लोगोफोर, बेखौ मिन्थिनानै ला, गासैबो देरहानायावनो माबा नङा माबा मोनसे होनांगौ जायो। गोनांथि गोनां फंसे खोथा बुंनो थाङोब्ला, नोंनि मोननाय आरो मावनाय नङाब्ला नोंनि सम। जेसेबां नोङो गिदिर सिमां नुगोन, एसेबां नोंनि परिश्रम। नोंथांनो गोबाव सम नांगौ जागोन। संसाराव गोबां मानसिफोर दं, बिसोरो थाबनो जौगानो हायो। बावैसो सिगां नोंथांमोना रानु मण्डलनि खोथाखौ खोनादोंमोन खोमा, माबायदि हरखाबैनो एसेबां जौगालांदोंमोन आरो दिनै बियो बहा दं। नोंथांमोना नुनो मोनो अरिजित सिं आरो सनु निगम, बिथांमोना गावसोरखौ जौगाहोनो थाखाय बेसेबां सम नांगौ जादोंमोन आरो दिनै बिसोरो बहा दं। बिखौ हदायबो गोसोआव लाखि, गोबां परिश्रम, गोबां गोलाव सम नांगौ जायो गावनि सिनायथि बारायनो थाखाय। अब्लासो नोंखौ सिनायगोन आरो सनमान होनो आराम्भ खालामगोन। जिउआव रावखौबो नांगौथि गैया होननानै साननो नाङा। हाइजें गोरानखौबो सानसे समाव नांगौ जानानै फैयो। गोबां मानसिफोरखौनो जोङो उन्दै एस्टिमेट खालामनानै लायो, बिसोरखौ फिसा साननानै जेरावबो उदाया सानो। बिसोरनि गेजेरावबो गोबां बेबायदि मानसिबो थायो, बिसोरबो जोंनि थाखाय बबेबा समफोराव गोबां गोनांथि जानानै फैयो।
बे जिबनाव रावखौबो उदायि साननानै लाजिदा फोनां। स' लोगोफोर, बेनोमोन नोंथांमोनजों शेयार खालामनो साननाय मोनबा गोनांथि बाथ्राफोरा। गोजोन्थों।